हेलो एवरीवन नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब लाबाय खबर हरबाय नै दिनै देवबार बाजारनि अमा बेदर लाना फैदोंमोन आरो गाइस लोगोफोर आइखौ एव होनानै नै दा ओंखाम जानोसैलाय एसे भिडिअ खालामलाबायनोसैलाय ओंखाम जालाबायनो नोंथांमोना नायलायदोलाय सापर्ट खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामलाबाय आरो नै बेथ' आंजों थाफाबाय थायो ओंखाम जानाय टाइमाव बे 12टा बारनायनि आरो 12टा टाइमनि आरो सानजौफु टाइमनि ओंखाम जानोसै आरो थारमाने बोथोराबो एसे थान्दा मोनलायदों दासो औवा सिङाव थानायखाय नै औवाया बिराद बरिया लाखिदों सान्दुंखौ थान्दानो दा ओंखाम जानोसै आरो गाइस लोगोफोर ओरै फै केमेरा बहायनोसै स्टेनाबो दाम खमिसो औवानिसोबाव गाइस लोगोफोर नै बेयावसो गारसोलाबायना दोनखायो आं स्टेन केमेरा स्टेनखौ ओरै दानखावबाय मबाइलखौ बेयाव थ्रोब सोबाय आरो ओरै थारमाने ओरै बहायनानै ओंखाम जानोसै सेलफि होनब्रा मा सेलफि ओइ थाङाखै ओइ जानला मोनला बहायबायलै गाइस लोगोफोर जानला मोनलाखा आंना बहायनाय एंगोलफ्राबो खर'फोरखौबा मोजां नुना नुवाखै नायफिननाय नेम गैला आरो जायखिया जानोसै आंखौ नुना नुवाखै नालाय दांना दै नुदों खुन्थाया गुरैथार लेमलाबायगोन ओरै फैदो नुदोंलै लागा अमा बेदर बिदिखौ लखबगोरबाय बेलाथिखौ होआखै नामा आया होनांगौ थाइनैसो जालाबायनोसै गाइस लोगोफोर गाव गोजा अमा बेदर गोजाल'खा मोजां होयोब्रा आं होनाखै मोजां औवाया एसे जादों औवा होथेदों बियो सोरना सोरना सेलफिनि औवाया हेथेदों सेलफिनि औवाया हेथेदों होथेयाखै ओरैबो खदाल बौजागोन र' नोङो दा जानला मोनला बौबाय थादों गाइस लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनोसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबाय आरो गाइस लोगोफोर दाबो 1K नि साबस्क्राइबारल' बारदों आरो गाइस लोगोफोर माबाल' जादोंदां 1100ल' जादोंदां साबस्क्राइबारानो जिखुनु जाया नोंथांमोना थाब थाबनो 5K साबस्क्राइबार खालामना होदो गाइस लोगोफोर बिदिबा नेक्स्ट लोगो मोनसिगोन बाय बाय